हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि BIKGK स्टाडि इउटुब चेनेलाव फिन आरोबाव बरायहरनाय जाबाय। आं दिनैनि भिडिअआव मोन 10 आथोननि सोमोन्दै सोंलु लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। सोंलु नाम्बार 1, हौवानि आथोनखौ हिन्जावनि आथोनाव बेसेबां गोबाव सोना दोननायनि उनाव हौवाफोरनि आथोना गोलाव आरो गिदिर जानाया डाबल जायो? बिनि थार फिननाया जाबाय 5 मिनिटनि उनाव। सोंलु नाम्बार 2, हिन्जावसाफोरा माबायदि लोदैखौ लाना बांसिन मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय गिदिर लोदैखौ लाना बांसिन मोजां मोनो। सोंलु नाम्बार 3, मा बेसादनि जुस लोंनानै हौवाफोरा 2 घन्टायालागै थाद'आलासिनो सेक्स खालामनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय आमलखि एबा आमला फिथाइनि जुस लोंनानै। सोंलु नाम्बार 4, माबायदि सिख्लाफोरनि आथोनाव खम दारि थायो? बिनि थार फिननाया जाबाय मोदोम फिसा सिख्लाफोरनि आथोनाव बांसिनानो खम दारि थायो। सोंलु नाम्बार 5, माबायदि सिख्लाफोरनि आथोननि सिलखौ थाबनो बिसिनो हायो? बिनि थार फिननाया जाबाय जोबोर थाब एबा गोसायै आथोन खालामनानै थाब बिसिनो हायो। सोंलु नाम्बार 6, हाबा जानायनि सिगां आथोन खालामजानाय सिख्लाफोरनि बबे मोननै अंगआ गोसोम जायो? बिनि थार फिननाया जाबाय आथोन आरो गुस्थि। बे मोननै अंगआ गोसोम जायो। सोंलु नाम्बार 7, बेसेबां बैसोनि सिख्लाफोरा लंथं जानानै सिनाय मोनै हौवाफोरजोंबो आथोन जानो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय 20 निफ्राय 30 बोसोरनि सिख्लाफोरा। आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। लोगोसे लाइक आरो शेयारबो खालाम। सोंलु नाम्बार 8, आथोनखौ माबायदि सोलायोब्ला एबा जायोब्ला हिन्जावफोरा जोबोर मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय हिन्जावखौ उन्दुनो होनानै सोलायोब्ला बिसोर जोबोर मोजां मोनो। सोंलु नाम्बार 9, माबायदि पजिसनाव खामोब्ला हिन्जावफोरनि लादोआ थाबनो गयो एबा बिदैया थाबनो गयो? बिनि थार फिननाया जाबाय डगी पजिसनाव खामोब्ला थाबनो गयो। सोंलु नाम्बार 10, हिन्जावफोरनि आथोननि साइजआ बेसेबां जायो? बिनि थार फिननाया जाबाय 2 इन्सि जायो। बेवहाय आथोननि गोथौखौ बुङाखै लोगोफोर, आथोननि सा बाहागोनि साइजखौसो बुंदों। बियो 2 इन्सियानो जायो फ्राय।